गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारिमा बाखनाय जाथों हालेलुया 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 आनलाया गासै आइ आफानि बिदा फंबायफोर दिनै आंनि साखाथियाव सासे आइजोआ दिनै गसंफैदों आरो बे आइजोनि नाम आरो बबेनि आरो मा जाथाय जायामोन जों बिथांनियाव सोंनोसै आरो बिथांनिफ्रायनो खुगानिफ्राय गावनि जिउआव जिउ जारिमिनाव जाबोनाय सुंद' एबा गाव बबेनि इसोरनि बोरजों आरो बियो इसोरनि गेदेर अननाय मोन्दांथिखौ मोनखो बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनानै लागोन बिथांनिसिम आंनि गोजोननायखौ होग्रोबाय दे गोजोन्थों बेनिफ्राय आं दा सोंनोसै नोंनि नामा मा नाम आरो बबेनिफ्राय आरो नों मा जायामोन बेखौ एसे जोंनि गेजेराव आइ आफानि गेजेराव एसे बुंनानै लानो हागोन दा दे नों मा नाम आरो बबेनि एसे बुंनो दे आं बासकानि बेनिफ्राय आंनि मुङा मिना बसुमतारी बेनिफ्राय नों मा जायामोन आं मा जायामोन आं दखान होयो दखान होना फैनानै आङो दुगैबाय नों मा दखान साहा दखान होयो साहा दखान होयो मा गामिनि बबेनि नोङो आं बासकानि जोंनि गामिया नया बस्ति बेनिफ्राय नों बबे धोरोमनि आं बाथौ धोरोमनि आच्चा दे जोंनाव जेखि धोरोमनि फैया मानो गासैखौबो जों इसोरनि मुङै जों बयखौबो बिनानै होयो आरो बे जायगायाव सोरबा बाथौ ब्रह्म हिन्दु बाप्टिस्ट लुथार जिखि धोरोमनि जिखि सुबुं फैया मानो गासैखौबो जों आर'ज खालामगोन नाथाय बे जायगायाव फैब्लाथाय खृष्टान खाथि जानांगौ बे नङा जों इसोरनि फिसाफोर बेनिखायनो दिनै जों बिथांनि बे धोरोमनि थाखायब्लाबो गुबुन धोरोमब्लाबो जों बयबो बिनि थाखाय बिनानै हो दे नोङो दिनै माबादिसिम नोंनि जिउआव आवगायबोनायाव बे जायगायाव नों मालाबा फैफेरबायना दिनैसो फार्स्ट एबा नोङो माब्लाबा फैनायनि उनाव माबायदि नोंनि देहायाव जादोंमोन बेखौ एसे बुंना लानो हागोन ना हागोन आं दखान होना फैनानै दुगैबाय दुगैनानै आं कारेन्ट बर नालाय जिरायबाय आं खामसालियाव जिरायबाय आरो जिरायनानै बिनानावाबो बुंबाय जिराय गरमनिफ्राय फैदो नोङो होननानै ओमफ्राय आं जिरायबाय आरो खामसालियाव जिरायनानै मावजिया माने नङा नानिया होनबाय माथो आइनियावलाय माइसुम दैब्रु बेरसोदों खायना होनि होनना खायबाय गथ'आ माखौ खायखो बे माइसुम बायदि बेरदोंमोन आरो मावजि फोनायनि सिगां आच्चा दे ओमफ्राय बेखौनो नानियाबो आंनिया फिसाजोआ खायना होबाय आरो खायनायनि उनाव आरो मावजियाबो बादलाना होबाय बिखुङाव मावजिया बादलाना होबाय मावजिया बादलाय लोगो लोगोनो आंना गाराय जाजोब्बाय आरो सिगांखिबो जादों बिखुंथिबो गासै जाजोब्बाय मोदोमानो गासैबो बेफोरो जाजोबदों आरो दाथ' मोदोमाथ' दा बिदि गैलिया स्लिम जाबाय दे नों बुंनो दे माब्रै जाया आरो माब्रै बिदि बेनिफ्राय आरो आङो आरो दखानैनो थांबावगोन एखालि सुक्रुबार एखालिबो आं दखानैनो थांबावगोन ओमफ्राय आं लोगोदो दखान होयो लोगोआ आंखौ फन खालामना लिंहरबाय थाबाय फुङाव फैदो सानजौलाय लांबाय मानो दाबो फैयाखै नोंलाय आं होनबाय र' आंहाबा मा जानानै दं दिनै आं थांनोसो हानाय नंला खोमा गाबबाय आं ओरैबायदि गाबबाय आं ओमफ्राय गाबबा बिनानावा होनबाय दे होमबालाय हायाबा थांनाङा ओमफ्राय लोगोआ आंखौ लिंहरबाय फै आंनियाव मुलि दङ बेखौ आं फुननानै लांगोन होनबाय मा मुलि माने ओरैनो मलम आरो जेन'बा सोर होखो बेखौ बे आंनि लोगो हिन्जावानो होबाय ओमफ्राय फुननानै लांबाय माने ओरै दखानाव थांबाय थाबाय बार नांलांबाय थाबाय जा गिदिर गिदिर जाहोलांबाय आङो ओमफ्राय गाबहैबाय आं गाराया थिफुनाय जादों थिफुनानै बारायलांजोब्बाय साइकेल सलायनो थांबायना ओमफ्राय खान्थै ओंखारो ना गोरान खान्थैबो ओंखारो ओमफ्राय बे थिफुजोबनाय नालाय खान्थैबो ओंखारो अर खामनानै थिफुनाय बायदि जायो बिदिनो गिदिर गिदिर जादों चिकेन पक्स बेमार बायदि आच्चा ओमफ्राय आङो ओरैहाय जिरायबाय दखानाव आं मा खालामबावनो दा सोरनिबा बेटारि मोनबा थांसै आं न'आव जाबाय ओमफ्राय लोगोआ होनबाय आं थिग गाबबाय आरो ओजोंनो हाथायाव ओमफ्राय अमा बेफारि साब्रैसो थांना आंखौ बुंहैबाय नोंनि बिखुं मोदोमाव मा जाजोबदों होनना बुंबाय आंखौ ओमफ्राय आं थिग गिबाय गिनायनि सायाव गिबाय आरो आं बेबायदि जाना साब्रै थैदो नोङो न'आव थांदो थ' जों बाइकजों दोनलांसै होनबाय आंखौ ओमफ्राय आं थिग खमफिबाय दाबो खमफि आं बे गाराय होनबा खमफि आं बे गारायखौनो बिराद गिनानै दोङो आरो दा आङो जाबावगोन नामा मायबाफोर जाबावगोन नामा जानानै बिनिफ्राय आङो इसोरबो सिगिबाय साब्रै मानि थैबाय होनबाय नालाय ओमफ्राय आं गिबाय फिसालायाबो गोजानावसो दोङो सानथाम सानब्रै नङाबाथ' सफैनाय नङा आं थैबा मा खालामनो जाबाय आं फैसा बेग मानि आङो जेराव मेराव दोनबाय आरो आं थैबा नोंसोर लांफादोलै होननानै सानबाय आरो आं ओमफ्राय आं बिदि साननानै गिबाय ओमफ्राय दखान सानैबो ओमफ्राय आं बुंबाय थांनाय सुदो आबै जायो आरो खोमोन्दोआव थांसै आबैथ' आं हाला बारायनि सायाव बारा जाजोब्बाय उदै मानि आथिं मानि जाजोब्बाय दा आं हानाय नंला दे आं हानाय नंला बिनिफ्राय जों उखा मुखा होनानै 10थासोनिफ्राय होनानै दखान होनानै फैबाय आरो ओमफ्राय फैनानै आं थाव बथलसे बायनानै लाबोबाय जारिग्रा दोङो आरो जोंनियाव फुजारि बिसानाव हाबबाय ओमफ्राय
एसामिस आरो ओमफ्राय किवाइसि मा होनबाय आंखौ किवाइसि बिराद जारलाथरि होनबाय आं बिदि होननायाव बियो बोराया बापारे बा इथ' इमान दाङा बेमार बायसि होनबाय आंखौ आरो बोराया सिगिबावबाय आंखौ थिग खमफिबाय आं इयावबो गिनानैनो दाबो गियां गारायमोन गिसै आं माने खमफिनि माने थैसिगोन सानबाय थैसिगोन सानबाय आङो माने गथ'फोरबो गैला बिफाबो गैला गथ'फोराबो गोजानाव थाहैजोब्बाय आंखौ सोर नायबावगोन दा सानबाय आरो आं बेनिफ्राय आं खमफिना साइकेल सालायनोबो रोंला आं बेनिफ्राय मा जाखो नों मा जाखो र' लासै लासै थांनोसै होननानै ओमफ्राय ओरैबायदि गिबाय आङो खमफिनानै थानो हाला आं सोर न'आव फैबाय आं सफैबाय ओमफ्राय थावखौ फुननानै लाफैबाय आं जेमाननो फोनो माने इमाननो बेरो जेमाननो फोनो माने इमान गिदिर जायो बारायबायानो थादोसो बिनिफ्राय आङो मा सानखो र' गाबोन सानसे आरो जारिनो लिंहरबावबाय बियो फुजारिया मा कालि आइबि दे हब' होनना फैबाय आं ओमफ्राय थांबाय फुङावनो आंखौ बेलेगा थिखोना लांबाय साइकेलाव ओमफ्राय थांबाय फैबाय ओमफ्राय इखालिबो हामा बारा जाबाय ओमफ्राय आं देवता दं अलबाव कमानाय दं होनना बुंबाय आं ओमफ्य थिग गिबाय आं माइ बिसि हइसि होनना बुंबाय इयो ओमफ्राय आंथ' बिराद गिबाय आङो दा आंथ' थैखासिगोन इसोर बुंनाया नंगौआनो दे जाबाय आं बेनिफ्राय गस्ला फुजोबना फैबाय आं इखालि सानसेखालि थांबावबाय आरो बिखालि बोराया माने लोगो मोनासै जारियासै आरो आंखौ ओमफ्राय जारियासैबा आं नै बिखुमजो जायो इयो आंजों फैफानाय बिसोरबो बुंबाय नोङो आलपनसा नानिनि थाव दै जारिनायखौनो लाबा हामगोन नामा ओरै जाबाय बेनिफ्राय आं बिसोर बुंनायजों आंनि साननायजों आङो माने दुगैबाय आं दा बायदि समाव दुगैनानै दै थाव हाखौ आङो लानानै फुनबाय ओमफ्राय फुनबा थान्दा मोजां मोनबाय आं ओमफ्राय बिनानावा बुंबाय आंखौ एसे माबादो नामा आब' नानि र' एसे आलौ गादो र' नै ओंखामबो संबाय आं बिदिनो ओंखामबो संबाय ओंखाम संखांना आरो खेबसे फुननानै लाबावबाय आं फुननानै लाबाथ' बिनानावा होनबाय आब' माथो हामबायानो माथो आं नोंखौनो आगोलनिफ्राय बुंबाय थादोंमोन नोंसो फुनाखै आं आरो सानबाय नोंनि थाखायसो आं थांबाय थादों नोंनि थाखायसो आङो लाबोदों आंथ' आलपनसा नानिनि थाखाय आंनि थाखाय बिनानै लाबाखै बुंबाय आं बै बिनानावा बुंनायाव माने नोंनि बिनानाव मा जायामोन बिनानाव थाबायनो हायामोन दा बाहाय फैनाया माबायदि जाखो मोजाङानो जादों थाबायनो हाबाय आदसा बेनिफ्राय नोङो बे नानि आलपनसानि हाखौ नोंनि थाखायथ' नोङो फैयाखै नोंनावथ' बिदि बेमार जागोनाबो नों मिथिया नोंनाव चिकेन पक्स एबा मोदोमाव नोंनियाव गारायफ्रा खान्थै ओंखारनाय थिफुखांनाय बायदि जानायाथ' नोङो बेसे गोबाव जादोंमोन बेयो खय मास थादोंमोन एबा बियो खय दिन जानानै थायामोन 6 दिन जादों 6 दिन 6 दिनसो थानानै बियो 6 दिन माने सानथामाव बि नानिनिखौ फोनबाय आलपनसा नानिनिखौ फोननायाव जायासै आदसा बेनिफ्राय नोंनि उन्दुग्रा बिसिनायाव सोरबा माबा हा सारदोंमोन बिखालिनो मोनायाव माने आं इमान मोजां माथानि हि बिसिना सादोर बनानै आङो लाबाय बिसिनाखौ माबादि खालामनानै आङो हाया नालाय आं ओरैनो जोंहाथ' जेबो माबाग्रा गैया नालाय बे आं बबाय जेनेबा हिखौ बबाय आं माथानि सिखौ बनानै उन्दुबाय उन्दुनायाव हरनि 12थायाव हा गोजा बेनिफ्राय आं बुंबाय बिसिनायाव हा गोजा ओमफ्राय आं होनदों नै बिनानावनि सिगाङाव आगै आंनि बिसिनायाव सोर हा सारामोन आंनाव दा गारायाव सिथाब जुदि आं मा खालामबावगोन होनना गाबबाय आं गाबबाय आं हा नाङोब्लाथ' रासिन नोंना बे बिगुरनि बेरामा बारा जागोन होननानै रासिन गाबबाय नोङो आरो आं बोखानो हानाय नंला होनना गाबबाय आं ओमफ्राय बिनानावा होनबाय नोंनि बिसिनावलाय सोर हा सारा एसे मोजां उन्दुनो खमावसो बुस्रिनानै साफा खालामना उन्दुदो होनबाय बिराद सिन्था आरो सोर थुखैबावगोन आंखौ सोर बोखाबावगोन हाया बेसे गोबांमोन हाया माने स्रुल' बिखुंखिनावल' माबादों बिखुङावल' सारदों बिसिनावबो दंना गैयामोन बिसिनावबो दोङो हियावबो दोङो ओमफ्राय आं दांग्रोमसोबाय ओरै दांग्रोमबाय हा गोजा आरो आदसा बेनिफ्राय नोङो बिनि सिगां आलपनसानि हाखौ नोङो फुनग्रोआखै बे समाव फुनथ'वाखैमोन बेनिफ्रायसो आङो बिनि सानावसो फुनबाय आं बे सिगां हराव सारना होबाय हा फैग्रोदों नोंनि मोदोमाव हा फैग्रोदों बेनिफ्राय सिमाङाव नङा मोगथाङावनो हरावनो जादों हरनि 12थासो जादोंमोन नामा आदसा बेनिफ्राय नों सोरखौ दाय हमखो आङो माने सोरबा सारदों नामा होननानै बिनानावखौ सोंदों जों सानैयानो थाखायो नालाय बेबो बेलेग बिसिना आंबो बेलेग बिसिना थायो नालाय नङा नोंनि हा नोंखौ रावबो सारैयाखै आं दा मा खालामबावगोन सोर आंखौ बुस्रिना होगोन होननानै आं सानबाय आरो ओरैबायदि गिबाय आं एसे गिदिर जालांबाय गारायाबो गथ'फोरानो गिलायदों आंखौ जोंहा फिसाजो सासे दोङो आबै गाराय जादों नोंदो थाफाया होनना गिलायदों आंखौ गथ'आनो आं गाबो गथ' बुंबानो गाबो आं दाबो आं बे गाराय जादों होनबाथाय आं बिराद गियो आरो दा आदसा बेनि उनावहाय माब्रै जाखो नोङो बे जेनेबा हा फुनखानायखौ सोरनाव सोंखो
बिखौ सोर मा बुंखो बिनानावानो बुंना होबाय आंथ' साराखै ना बुंबाय साराखै रावबो खाथियाव रावबो गैया हरनि खयथा नों मिथिखो बे हा सारनायखौ आं हरावनो दांग्रोमदों माने इथिं ओरै माबाबाय नालाय गासै हाजोब हा गोजा बिसिनावबो हाजोब बिसिनायावबो हा गोजा बेनिफ्राय मा सानखो नों बे हाखौ उनावहाय बे हाखौ माने आं मारै साननो जेबो सानासै आं ओमफ्राय आं सानदों नानि आलपनसायासो आंखौ फुनिखाय फुनथो होननानैसो साननानै सारना होफैबाय नामा होननानै सानबाय आं हारसिं सानदों बे सानबाय नोंनि सानबाय आं ओंखाम जाया बे गारायखौनो गिनानैबो ओंखाम जाया आङो औ दुगैनोबो हाया थानोबो हाया बे गारायखौनो गिनानैनो ओंखामबो जाया आं ओरैबायदि गियो आं दाबो गियो गाराय होनबानो गियो आं ओरैबायदि गिनाय जादों आं बेनि उनावहाय नों मा खालामखो बिनि उनाव आङो 11थासो बाजायाव दुगैयै मायै फुननानै लाबाय आं दै हा थाव आलपनसा नानिनि हा बे हाथ' नोंनि थाखाय लाङाखैमोन आंनि थाखाय लाङाखै बिनानावनि बेटानि थाखायसो फुना लानो लांदोंमोन बेखौ नोंनियाव बाहायबाय बाहायनायनि उनाव मा फिथाइ मोनखो मोजाङैनो मोनबाय दा बे गारिया रानबावोना दा दाबो दं रानजोब्बाय नामा रानजोब्बाय दाथ' नोंनि मोदोमाव बेखौथ' नुवाखै अब्ला नोङो मा बेखौ जाजोबदो गासिबो बेफोरबायदि जाजोबदों नोङो सोखाजानायखौ मोनबाय ना डाक्टारनि मुलिजों ना सोरबा बै अजा जारिनायनि मुलिजों अजानि सजानि गैया बे आलपनसा नानिनिजोंनो हामदों आलपनसासो सोखायाखैना जिसुनावसो बिना होदों दा बेनिखायनो नोंनि फोथायनाया जिसुनाखौ सोखाबाय आलपनसायाबो सोखायाखै आरो बे बिसनासो होदों आरो नानिनि आलपनसानि हाजों नोङो दा नोंनि फोथायनाया मा नानि आलपनसानि सायाव माबायदि फोथायदों नों दालाय आं हामबाय नालाय आं फोथायबाय मोजां खालामबाय नालाय हामाबाथ' फोथायनाय नङामोन फोथायनांसिगोन हामबाबो फोथायनांसिगोन बावसो फोथायथ'वामोन आरो फोथायथ'वामोन दा फोथायसिननायाव फैबाय नोंखौ फोथायनो थाखाय नानि आलपनसाया सिमां मोगथां नोंनि मोदोमाव नोंनि बिसिनाव हा सारना दोननायावथ' रावबो साराखैमोन बे मोनसे इसोरनि गेदेर अननाय जाय बिसिनाव नोङो हा सारनानै होनायाव दुखु मोनदोंमोन मोदोमावथ' बे नोंनि गारायाव हा नाङोब्लाथ' रासिन जागोन आलौगोन बे मोनसे दुखु मोननाय दं बारा थैसिगोन सानदोंमोन नाथाय बे मोनसे नोंखौ बेजों मिथिहोबाय नोंनि बिनानावनि बेरामनि थाखाय लांनायखौ नोंनियावबो बाहायबाय दा नोङो बाहाय दा जोबनायाव मा बुंनो सानदों दे नोङो बेनिफ्राय फोजोबनोसै जों बेजोंनो दा नोङो इसोरखौ हामबाय होदो आलपनसाखौबो हामबाय होदो दे आं जिसु आलपनसा नानिनि हा फुननायनि थाखाय आंबो हामबाय गासैबो मोजां जाजोब्बाय दा एसेयावनो फोजोबबाय दे हामबायसै दे आखाइ खबना दे